नैजिनैथि बोसोरसालिया बिटिसि एकर्ड डे बे बिटिसि एकर्ड डे बेखौ सिला लानानैनो जोंनि भेरगाव ब्लक बिपिएफ दोलोनि फ्राय जों बानजायनाय जादों। दा जोङो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंदों। बे हाबाफारियाव जोङो गोबां हाबाफारि लादों। बे गोबां हाबाफारिनि गेजेरजों सेथि आरो नैथि हाबाफारि हिसाबै फिरफिला बेरहोनाय जोंनि दोलोनि फिरफिला बेखौ बेरखांबाय आरो लोगोसे लेंहरनानै लाबोनाय जोंनि मानजाथाव आलासि बारग' इएम आरो लोगोसे बिपिएफ दोलोनि वान अफ दा सेक्रेटारि श्रीजुत मुक्ति सरकार बिथांखौ आलासि महरै बिबार बावनो नैथि हाबाफारियाव जों बिबान होदोंमोन। बिथाङाबो सफैनानै बे हाबाफारिखौबो मावफुंनानै होबाय आरो बेजोंनो लोगोसेनो आरो गोबां हाबाफारि जोंहा दंबावो। गेवलां मेलावबो आलासि जों लिंहरनानै लाबोदों। जोंनि मानिजाथाव मानाव गेदेर बारग' एमएलए 44 नं पानारि बिधानसभा समष्टिनि कमलि बसुमतारियाबो बिथाङा फैगासिनो दङ। बिथां फैनाय लोगो लोगोनो जोंनि दिनैनि नैबे गेवलां मेला माखासे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खुंफुंगोन आरो जाफुंगोन होननानै मिजिंथिनाय जादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों आं दिनै थांनाय गोलाव सम 22 बोसोर जाबाय बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनाव बिनि आगोलाव माखासे थांखि बिथांखि लानानै बिएलटि बिथांमोना सोमावसारनाय हाबाफारिखौ लादोंमोन आरो फैयै फैयै 2023 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बिथांमोननि सोमावसारनायखौ फोजोबनानै एकर्ड खालामनाय जादोंमोन भारत सरकार आसाम सरकार। दा बे सोमावसारनायनि बेलायावहाय माखासे जोंनि मार्टियार्सफोर बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावनानै नैबे एकर्डखौ लाबोनायनि गेजेरजों जोंनि समाजाव माहारिनि गेजेराव मोनसे जौगानाय बा मोनसे जोंनि जिथु संबिधानिक भाबै जों मोननांगौ मोन्थाय बे मोन्थायखौ लाबोनानै होदों। दा बेखायनो बै जोंनि शहीदफोरखौहाय जोङो दिनै गोसोखांनानै बिबार बावगोन आरो बिथांमोननि जिउमाया सोरगोआव थानानै अरायसम निस्सय जोंनि माहारिखौ फेदेरनाय फोलावनाय आरो बुहुमाव गेरेमसा महरै माहारि हिसाबै दानो थाखाय निस्सय थुलुंगा होगोन बेखौबो मिजिंथिना थादों। दा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंनि बिटिसिआ जों माहारि थैनाय खोथा दं जि जोंनो होबाय सरकारा भारत सरकार बा असम सरकारनिफ्राय बेखौनो जों दिनैसिम दैदेननानै खामानि मावबाय थादों माखासे जौगानाय हाबाफारिफोर। दा बेखायनो बे जौगानाय हाबाफारियाव माखासे जालांबायब्लाबो आरो माखासे जाबावनो गोनां दंबावो। बे जाबावनो गोनां माखासे हाबाफारिफ्राबो निस्सयखय जोंनि नाजानायनि गेजेरजों जाहाथे जाफुङो बेखौ उसिला लानानैनो आरोबाव गोदानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियावबो गोदान एकर्ड जादों बिटिआर मुङै। दा बे बिटिआर मुङै एकर्ड जानाय आरो थांनाय गोलाव समनि माखासे एकर्ड जानाय बिएसि बिटिसि बेफोर गासैबो जाहाथे जोबनायथिं जों आसा थिनानै आरो फैबाय थानाय समाव जों बिपिएफ दोलो हिसाबैनो जोंनि जेसेबांखि बिबान बे बिबानफोरखौ मावफुंनो थाखाय जों बयबो साखाफारा जादों। दा दिनैनि बे हाबाफारियावहाय मिरु आफादनि जेसेबांखिनि दैदेनगिरि जोंनि भेरगाव ब्लक बिपिएफनि सिङाव जिल्ला आफादनि जेसेबांखिनि दैदेनगिरि ब्लकनि जेसेबांखिनि दैदेनगिरि आरो प्राइमारिफोरनि 14 प्राइमारिनि बिबानगिरि दैदेनगिरि गासैबो जोंनि सानसुमै मेलेमजों बिथांमोनखौ आं साबायखर बावहरनानै जोंनि सुंथाब आरो फोसावनायखौ